खुलुमबाय बे समाव आं दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे Nlfb केम्पआव जोङो दिनै मोजां खबर मोननो हादों बिथांमोना दिनै मागो दमासि फालिनो थाखाय थाम-थिम जाबाय आरो बेजों लोगोसे बिथांमोना दाब खाथि खालानि गामिफोरखौ लेंहरनानै जाहोनो थाखाय गोबां बिसोरो थाम-थिम जगार खालामबाय बेजों लोगोसे बिसोरो मागो दमासिनि नामै फिथा आरो बिदिनो बेदर खाजि बिदिनो बनायना जाहोदों आरो बेजों लोगोसे बिसोर खानाबो बनायदों दा बिदिनो बिथांमोना गोबां फुरथि दिनै बे मागो दमासिखौ रंजानो नागिरदों फै जों बे समाव खावलायो गिबियाव आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों साफ्रोम बर' रायजो राजानिसिम मागो दमासिनि आरो लोगोसे गोबावैब्लाबो इंराजिनि गोदान बोसोरनि गाहाम हामलायथिखौ बावहरग्रोबाय दिनै जोङो Nlfb सना Nlfb डेजिगनेटेड केम्पनि साखाथियाव थानाय मोनसे फिल्डआवहाय मागो दमासिखौ गाजा गोमजायै फालिलांनो थाखाय बा फालिनो थाखाय जों हाबाफारि लानाय जादों बे हाबाफारिनि गेजेरजों जोंहा दङ सेथियावनो हारिमु बिलिफांनि अनगायै जोंहा जेबो गैया हारिमु बिलिफाङावहाय स्पेसियेलि जोंखौ एट्राक्सन खालामनो फैदों होनोब्ला कष्टकार दैमारि बिथांखौ साफ्रोम मानसियानो सिनायखायो आसामाव गासैबो सिनायखायो लोगोसेयैनो बे बाक्सा जिल्लानि दावहारु बसुमतारी बिथाङा मेगन नुवा बिथांखौबो जोङो जोंनि नैबे मागो दमासि फोरबो फालिनाय हाबाफारियावहाय जोंखौ गोजोनग्लाय होनो थाखाय मेथाइ खननो थाखाय जों हांख्रायनानै लाबोदों बेनो साबायखर सोंथिखौ सोंनायनि थाखाय बाथ्राया जाहैबाय मा जोङो नैबे केम्पआवहाय बे हाबाफारिखौ लानायनि जाहोनानो जाहैबाय जोंहा केम्पआव गोबां सेंग्राफोर थायो केडार्सफोर थायो लोगोसे लिडार्सफोर थायो दा गोबां गोजाननि दा नैबे असिलायै जों लानाय जायो दि माखासे केडार्सफोरा जोंहा न'आव थांनो हाया माखासे लिडार्सफोरा जोंहा न'आव थांनो हाया अब्लाबो न'आव थांनो हायाब्लाबो जाय बिथांमोना केम्पआव थायो बिथांमोननि गोसोआ जाहाथे सान्थि जायो आरो बिथांमोना जाहाथे बरिं जाया मागो दमासि बा बैसागोनि बा गोदान बोसोर बरायनायनि मोनसे फिलिंसखौ मोनो नैबे असिलायै जोङो बेफोरबायदि हाबाफारिफोरखौ सम लाबाय थानाय जायो बुंखाबाय गिबियाव जोंहा हारिमु बिलिफां दङ हारिमु बिलिफांनि उनावहाय जोंहा जों साफ्रोम जायफोरा नुजाथि फैदों बिथांमोनजों मोखां नायलाय ओंखाम बोथिसे जालायगोन आरो लोगोसे जोंहा फिथा सौरायनि बेबस्था खालामनाय जादों बे फिथा सौरायखौ जोङो साफ्रोमजों मोखां नायलाय जालायगोन आरोखि बेखौथ' जोङो डाइरेक्टलि सोरबाया होदों बेखौ बुंनो हाया नाथाय जोंनि गेजेरावनो जोङो माखासे समाव माबा मोनसे खामानिफोर मावनानै बेफोरखौ मोननो हायो आरोखि नाथाय जोंखौ बे नङा जे जोंखौ सोरबा सरकारा फाइनेन्स एसिस्टेन्ट खालामदों बे नङा आरोखि आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों साफ्रोम बर' रायजो राजा नट अनलि बर' रायजो राजा सारा आसामाव नैबे जोंनि मागो दमासि फोरबोखौ फालियो दा बेनि गेजेरजोंनो जाहाथे देग्लायनि मागो बैसागोआ जोंनि गेजेराव खौसेथि जौगानाय आरो अनलायनायखौ लाबोयो होननानै आङो आसा आरो मिजिंथिबाय आरो खावलायहरनो सानोदि देग्लायनि जि मागो फोरबो बे मागो फोरबोखौ जाहाथे जाय बिथांमोना न'आवहाय दङ बिथांमोना न'खरनि साफ्रोम सोद्रोमाफोरजों ज' जालायलायनानै फिथा सौराय जालायनायजों लोगोसे